खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै Btrinfostudio चेनेलाव मोनसे दुखुनांथाव रादाब लानानै फैदों। दुखुनांथाव रादाबा मा लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो रायलायगोन। बेनो जाहैबाय मा नोंथांमोनाथ' एसेबाबो ससियेल मिडियायाव नुबाय जे नोंथांमोना फेसबुक इउटुब नायग्रा हिसाबै नोंथांमोना मोनथिखाबाय। दा बिनि सायावनो आं एसे डिसकासन खालामगोन नोंथांमोनजोंहाय आंनि जेनेखि फिलिंसफोर आंनि मोन्दांथिफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन। स' नोंथांमोना मिथिखाबाय जेखि दानि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि निलाकान्त गयारि सारखौहाय मोनसे नाब्ला हानजानिफ्राय थ्रेटेनिं बायदि मोनसे लाइजाम हरदों। बेखौ पार्सनेलि मोनसे फन हरदों। फनथ' नङा माने लाइजाम हरदों बिनो। दा लाइजामनि गेजेराव मा लिरदों बिथांमोननि जेनेखि निलाकान्त सारा बे बाथ्राखौ स्पष्ट बुंखाबाय जे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दिनै सासे थुनलाइ सिबियारि एबा थुनलाइखौ बर' हारिनि थुनलाइखौ जोथोन लाग्रा बे मानसिखौ दिनै सोर बबेनिफ्राय माब्ला जोनोम मोनस्लाबनानै नाब्ला हानजानिफ्राय बेखौ थ्रेटेनिं हरखो बिराद साननो गोनां जादों आरोखि। थारैनो गुबुन मोनसे हानजा जोनोम जाबावबाय नामा बर' माहारिनि गेजेरावहाय? बिटिआर सुक्तिनि उननिफ्रायनो आजां गाजां हानजा जोनोम मोनबाय, गोदान हानजा जोनोम मोनबाय, जोबलांबाय, हानजा जोनोम मोनबाय, जोबलांबाय। आरो सोर बबेनिफ्राय नाब्ला हानजानिफ्राय बिथांमोना दिनै थ्रेटेनिं हरबावखो बिराद दुखुनांथाव जादों। बिथांमोना जेनेबा मा होनना बुंदों बिनायथाव एबा एनगला होनदों नामा बिथांमोनहा लाइजामनि गेजेरजोंहाय बुंहरदों जाहैबाय मा कि साबजेक्टआव लिरदों जाहैबाय मा अजद माने अबजेक्सन दं आरो जे मा बिथाङा जाहैबाय मा दानि जेनेखि दुलाराय जेनेखि बर' थुनलाइ आफादनि जेनेखि गाहाय नेहाथारि बिथाङा जाहैबाय मा होनना बुंदों एबसुनि दालाल जाहैबाय आरो एबसुनि दालाल। दानि बिटिसिडिसि प्रमद बर' सारनि दालाल, दानि जेनेखि आसामनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मनि दालाल होननानै माने बिथांखौ जाहैबाय मा लिरहरदों। दा एबसुनि दालाल होननायाव होमबा एबसुजों बै जेनेखि नाब्ला हानजाया मा दुश्मन थाखो? जे बिथांमोना जाहैबाय मा रावखौबो दाबासि माने मोजाङै माव होननानै। थारैनो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारिखौ बेफोरबायदि सोंखारि हरनाया बिराद मोनसे दुखुनांथाव। आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव जेनेखि पिस एकर्ड जाबाय, पिस एकर्डखौ जों जेनेबा गोबां मानसिफ्रानो गनायो, जोंबो गनायो। दा पिस एकर्डनि गेजेरजोंबाबो सोरबा जेनेबा बे पिसखौ गोजोनखौ सिफायनो थाखाय सोरबा माने पलिसि दङ नामा? बे मोनसे सन्देह जादों। आरो बिथाङा बुंदों जाय मानसिया दिनै बेफोरबायदि गुबुननि नाम लानानै एबा हयथ' नाब्लाखौ बदनाम खालामनो नागिरदोंमोन जानो हागौ नङा होमबा? बेथ' सोरबा पलिसि थायो, सोरबा हयथ' खर' गोनांनि खामानि ना खर' गैयिनि खामानि बेखौनो जों मोनथिला लोगोफोर नङा होमबा? खिन्थु जोंनि बर' माहारिफोरनि गेजेराव बेफोरबायदि थासारिया जोनोम मोननो नांलामोन, बेखौ बयबो हास्थायो। आरो आं बुंगोन गमामा जुदि हानजा गोदान जोनोम मोननानै जुदि माने सिगि हरमारदोंब्ला नाब्ला होननानै सोरखौ बुंदों? रन्जन दैमारि सारखौ बुङाखैथ'। अब्ला जोंनि माखासे आफादफ्रा नाब्ला होननानै मानो लाबाय थायो? नाब्ला सारखौ मानो आरो बिनि जोबथेसालिखौ आरो जोबथेसालियाव थाबाय थाजानो लुगैबावो नामा? नाब्ला जे होनदों, नाब्ला होननानै मानो सोर मा बेवहाय मोनसे मा सालिजारि सोर मा कनस्पिरेन्सि खालामदों? ओरैनो बर' रन्जन दैमारि सारखौ अनेक बयबो लुबैयो। आरो बेफोरबायदि नानथान जुदि बेफोरबायदि बाथ्रा लानानै जुदि रन्जन दैमारिनि जुदि जेराव थानायखौ जुदि आरो गोख्रैनो गनायखौ लुबैयाब्लानो आरो बेखौ जुदि गोलावसिन थाजानायसो लुबैबाथ' बे बिराद मोनसे दुखुनांथाव जागोन। आरो बिनि नामाव जुदि एलिगेसन लाबोबाय थानाय बेफोरबायदि मावोबा बे मोजां जानाय नङा। स' दिनै बर' थुनलाइ आफाद आरो आबसु दा बे मोननै संगठनखौ बोराबग्रा माने गोबां हयथ' आफादबो दङबो जानो हागौ बा गैयाबो जानो हागौ। दा पार्सनेलि बेवहाय नोङो जेनेबा सुरत नार्जारि सारनोथ' हराखै, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिनो हराखै, दिनै निलाकान्त गयारि सारनोसो बे लाइजामखौ हरदों। बिथाङा दिनै बुंदों जाय मानसिया बे खामानिखौ मावदों एबा गावखौ पार्सनेलि दालाल होननानै जेनेबा मोजाङै मावनो बिथोन हरदों, बेखौ बियो माने सक जादों आरोखि। जेनेबा बर' थुनलाइ आफादा सोरनि मा दालाल जादों? दिनै रावनि मोनसे प्रब्लेम जायोब्ला, बर' मिडियामनि प्रब्लेम जायोब्ला, थुनलाइयारि बिथिङाव रावनि बिथिङाव जुदि माबा मोनसे प्रब्लेम जायोबा बेनि सायाव आसाम गभर्नमेन्टजों रायलायनाय बेफोरबायदि खामानिखौ जेनेबा बर' थुनलाइ आफादा मावो। दा ना बर' थुनलाइ आफादा मोनसे राजखान्थि हानजा, ना बर' थुनलाइ आफादा माबा मोनसे
मा आसरिक जादों आरो माबोरै थोंजोङै बर' थुनलाइ आफादखौ नोजोर नांखो बेयो जोंनि थाखाय बिराद साननो गोनां जानानै फैदों ओंखायनो बे मोनसे पसिबोल नङा आरो बिराद दुखुनांथाव बाथ्रा ओंखायनो आं खावलायगोन जाय बिथांमोना बे खामानिखौ मावदों नोंथांमोना गोजोनखौ लुगैनानै मावदों ना मा अबा नोजोरजों मा मोनदांनानै ना सोरनिबा बुंनायजों ना सोरनिबा फाव फान्दायनायजों बा सोरनिबा बुंनायखौनो नोंथांमोना नंगौ साननानै खामानिखौ मावदोंबो जानो हागौ जोंनो बेबायदि मावा हारियाव आरो फिन आरो माने गोजोन गैयै थासारिखौ लाबोफिना आं बेखौनो नोंथांमोनखौबो खावलायबाय जाय बिथांमोनहा सानै हयजों खामानिफोरखौ मावलायो रावनिबो जिउआव रावनिबो न'खराव माने असान्थिखौ लाबोआ आं बेखिनिखौ नोंथांमोनखौ जाय बिथांमोना बिदिनो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारनि लाइजाम हरदों आरो बेफोरबायदि दालाल होननानै माबा मोनसे बुंहरदों जोंनि बेफोरबायदि खामानिखौ बुंलाया आं बेखौनो नोंथांमोनखौ जाय बिथांमोना हरदों आंनि गोरबो बिखानिफ्राय इसिंनिफ्राय खुलुमनानै आङो रिकुवेस्ट खालामहरबाय प्लिज अननानै जेन' जोंनि बर'नि गेजेराव आरो बेफोरबायदि दा खालामबायसै नोंथांमोना जेनुइनानो जा बा नोंथांमोना दुब्लिकेटानो जा बे नोंथांमोना एसेनो बुजिलायनाय खामानिफोरखौ मावो बेखौ आंनिफ्राय खावलायबाय थेंक इउ